नमस्कार खुलुमबाय मैं हूं आप लोग का दोस्त जेम्स मुसाहारी दिनै आङो नोंथांमोनजों गोबां बाथ्रा सावरायगोन बाथ्रा सावरायनायनि आगोलावनो आंनि बर' हारिनि बिर जोहोलाव आरो बिर जोहोलावजो नोंथांमोना गासैबो गावबा गावनि बिमा बिफाखौ मदद खालामदों खामानि मावदों होननानै आं आसा खालामो आरो गासैबो बर' हारिनि बिर जोहोलावजो नोंथांमोना गिबियावनो स्ट्रं जानांगोन होननानै आङो सानफ्रोमबो बुङो आरो गिबियावनो आंखौ गोबां मानसिया बुङो आरो आदा नोंनि एड्रेसा मा नों बबेनि आं बाक्सा आंनि आनसलिकआ जाहैबाय बागानपारा आं एकदमबारे बागानपारा सक सेरावनो आरो बगुलामारि गामिया आं गामियाव थायो आं सकावबो थानाय जाया आं गामिखौ मोजां मोनो माने बेनि थाखायनो आं गामियाव थायो आरो आंखौ गोबां मानसियानो बुङो आरो आदा नों मास्कखौ मानो गानो नोंनि नोंदाया समायना नङालै देलायनोबो रोङा एकदमबारे निग्र' टाइपनिसो बेनिखायनो आं मास्कखौ गानो आरो फुगोन मास्कखौ आं नोंसोर सिन्था खालामनाङा आं साननैसो उनाव मास्कखौ फुगोन माने गुबुन बायदि देलायनो रोङालै आं पाउडारबो फोना जानाय थावसो फोनो बेनिखायनो मास्क गानो आङो जेबो नङा फंबायमोन नुगोन आंनि सेहेराखौ नोंसोर नुखांजोब्बाय देखायगोन आं दिनैनि नोंथांमोनजों सावरायनो गोनां खोथाया बहुत बाथ्रा दं आरो नोंथांमोना जेसेबां हायो आंनो कमेन्ट बक्सआव हरनानै आंजों रायलायहर कमेन्ट बक्सआव रायलाय आं नोंसोरनि कमेन्टखौ 100% नायजोबो मानो होनोब्ला आं रायलायनो लुबैदों आरो नोंथांमोनजों आंखौ होनदों आरो सासे सिख्ला आरो गामि थांनानै मा प्रमद बर' जाबाय नामा गावखौनो प्रमद बर' बायदि मोनदों नामा होनना बुंदों जे इन्टारेस्टखा माने बिनानाव मालाय बिथां प्रमद बर' साराबो शिफ्ट जालांबाय नङा होमबा नोंहाबो मालाय बड'लेण्ड मोनबाय खोमा आंहाथ' जेबो मोनासैलै बेनिखायनो आङो नांगासिनो दं थारमाने बिराद इन्टारेस्टिं मानसि थायो बेनिखायनो आं भिडिअखौ नायबाय थां खोन्थाबाय थानि आंखौ होनदों आरो आदा नङा आंखौ होनदों आरो गावखौनो प्रमद बर' बायदि मोनदों नामा होनना बुंदों थारमाने ओंखायनो आरो मा बुंनो नङा थायो बेफोरबायदि आं बेफोरखौ जेबो साना थायो इन्टारेस्टिं बाथ्रा ओमफ्राय आं बेखौनो बुङो आरो बेखौनो बुंगोन आरो आङो नों आंखौ जिबायदि बुंदों माने दा जोंना बर'नि शिबानो बड'लेण्ड बिग्रामोन नंगौना नङा दा जों बड'लेण्ड मोनासै बिटिआर मोनबाय ओमफ्राय जोंनो दा बड'लेण्ड नांगोना नांला रायजोफोर नोंसोरनो आंनि उन्दै फंबाय बिनानाव बिर जोहोलाव नोंसोरनो बड'लेण्ड नांगोना नांला दाथ' आं सानो आरो जोंना शिबानो बड'लेण्ड बिग्रामोन नालाय आं बड'लेण्ड बिनो नागिरदों हारसिंनो नोंसोर ओंखाराबाबो खोथा गैया थारमाने आं हारसिं बिगोन सार नोंथाङानो बड'लेण्ड बियोमोन नोंथाङाथ' दिनै शिफ्ट जाबाय नोंथाङा बड'लेण्डनि बागै मा बुंगोन होनना बुंनायदों आं माने खोनाबाय नोंथाङा मानो होनबा गोदो बिथाङा बुङोमोन नालाय हाग्रामा सारखौ शिबानो जोंना बड'लेण्ड नाङा होनना बुङोमोन एबार जोंनिया शिबा मा बुङो बेखौ नायनायदों आं मिथिबाय ना एबार जोंनिया शिबा मा बुङो बेखौ नायनायदों आरो जोंनिया बुंखाजोबो शिबानो बुङो जोंनिया गोदोर लिडारफोरानो बुंगासिनो जोंनो परिबर्तन लागे होमबाथ' जोंहा टेनसनानो गैखायाना बुंखाजोबनाय खोथा आंनि भिडिअजों लोगोसे जोंनि बर' हारिनि साननाय बा माबायदि सानो उन्दै फंबाय बिनानावमोना आं गोबां बुजिनानै मोनबाय आरो ओमफ्राय सोरबा गिदिरफोरा साफा सानै गिदिरफोरा माबा टाइपनि सानो आं सब बुजिनानै मोनजोब्बाय आरो आं बिराद नलेज मोनबाय आरो बर'नि बागै भिडिअखौ बानायनानै दिनै मेक्सिमाम 99%आनो भाई जोंनि बर' हारिनि उन्दै फंबाय बिनानावमोना प्रब्लेमनिफ्राय दूर जानो नागिरगासिनो दं आरो प्रब्लेमनिफ्राय माने जोङो रेहाय मोनगोबाखौ नागिरगासिनो नाथाय बेनि गेजेराव बिराद डेन्जारेस मानसि दङ बेखौबो आं बुजियो बिथांमोनाथ' नुबाय जोंनि समयसाखौ आं देखायगासिनो दङ ओमफ्राय गोबां मानसियानो बुंगासिनो दङ आंखौ मा जोंनि सरकारा दासो स्टार्ट जादों नाय आदा नों मानो बिदि खालामदों नङा दानिफ्रायनो आङो बुंब्लासो बिसोर खामानिखौ मावगोन ना नङा होमबा नोंसोर बेखौ गाज्रि मोननाङा फंबाय बिनानावमोन आङो केरेला स्टेट बायदि लुबैयो जोंनि बर' हारिखौ केरेलायाथ' मोनसे स्टेटसो जोङो जास्ट बर'ल'सो स्टेटबो नंगौ नङा बड'लेण्ड ना जों गोबां खम अब्ला जोङो आं माबायदि लुबैना केरेला स्टेटआव माबायदि मिथियो ना नोंसोर केरेलायाव थाग्रा मानसिफोरनाव सोंनानै नांगौ आंजों गोबां लोगो दं केरेलायाव सोरबा जोंनि क'क्राझारनि डक्टर फरायनायबो दंलायो आंजों गोबां खोथा रायलायो आरो जोंनि फंबायमोन गोबां खामानि मावग्रा दं आरो बिसिनाव सोंनानै केरेला स्टेटआ मा केरेला स्टेटआव ओरैबायदि डेन्जार इलेक्सननिफ्राय लानानैयानो जायखिजाया फरायनायानो जा ओरैबायदि डेन्जार माने बिसिना इलेक्सनफोराथ' अनलि 5 इयार्सल' थायो सासे केन्डिडेटआ 5 बोसोराव खामानि मावबासो रायजोनि थाखाय देरहायो
आरो 5 बोसोर नों मावनो हायाबाथ' नों देरहाखाया नेक्स्ट इयार मालाय गावबा गाव बोख्लायनानै पाब्लिकआनो गुबुनखौ होनो हायो बिसोरनिया यं सेंग्रा सिख्ला इलेक्सन केन्डिडेटआव माने सिख्लाबो थायो बिसोरनिया सेंग्रा 35 30 ओरै इदि बयगनि सेंग्रा एकदमबारे जस गोनां बेफोरबायदि थायो आरो आङो माने जोंनि बर' हारिखौ केरेला स्टेट बायदि खालामनो जोंनि बर' हारिया केरेला स्टेट बायदिबो जागोन बारा टाइम नाङा आरो नोंथांमोना जाहाथे आंनि भिडिअखौ नायनानै बुजिदोंबा आरो जोंनि बर' हारिखौ केरेला स्टेट बायदि खालामनो बारा टाइम नाङा आरो बिसोरनि खामानिया बहुत डेन्जार जोंनि बायदि गैयि होननाय बुस्थुआनो थाया लामा भगबान आं दिनै देशखौ गिदिं आङो नुजोबनासो दिनै आं नोंसोर बर' हारिया जोङो बेसेबां गोलैसोनानै दङ बेसेबां गादब जादों बर'जों बर' जोंखौ बेसेबां गादबनानै दोनदों बैफोरखौ भिडिअ बानायनानै देखायनो थाखायसो आङो दिनै नोंथांमोननि सिगाङाव ओंखारबोदों जाहाथे जों अब्लासो खौसे जायो होनना गुबुन स्टेटआव माने बेफोरबायदि जोंनि बायदि लामा गैला आंनियाथ' न'निफ्राय ओंखारबानो लामाया खामानि गैया ओरैबायदि माने घाटिया लामा माने मा बुंनो आं देखायगोन र' बेखौबो माबायदि आं माबायदि जायगायाव थायो अब्ला बै पाहार सेरनिफोरालाय मा मोननो बिसोरलाय दै गैया मा गैया न' होआखै बे थगायजोबना जादों बेनिखायनो आङो माने बै गोरिबफोरनि थाखाय बुंनो लुबैयो आरो माखासे जोंनि बिर जोहोलावजो आंथ' जेबो गोरों नङा नोंसोरसो गोरोङा मेन गोरोङा नोंसोरसो आं कमेन्टआव नायनानै बुजि मोनबाय नोंसोरसो गोरों दिनै आंनो 1000 जन कमेन्ट हरो नोंसोरो 1000 जोनाथ' ओरैबायदि टेलेन्ट गोजा होमबा आं 1000 जन सासे जाबाय माथो अब्ला नोंसोरसो गोरोङा आं गोरों नङा आरो आं नोंसोरखौसो बानायगोन गोरों आरो आंनो केरेला स्टेट बायदि बानायनो थाखाय ना बर'लेण्डखौ 2 बोसोरबो नाङा 2 बोसोरबो नाङा थारमाने बिसोरनि काहानिखौ आं नोंसोरनो खोन्थाबाय थागोन ना नोंसोर आप ना आप माने लाइनाव फैजोबगोन आरो जों बर'आ माबायदि जानांगौ जों माबायदि डेभेलप जानांगौ नङा होमबा जों जानांगोन आंनि उन्दै फंबाय बिनानावमोन जों केरेला स्टेट बायदि जानांगोन जोंनि बर'लेण्डआ मोनफ्रोमबो खामानियावनो आं बारा बुंला आरो उनाव बुंगोन उनाव रायलायगोन बेनि बागै केरेलानि बागै केरेला स्टेटनि बागै जों माबायदि जानो हायो बेनि बागै जों रायलायगोन जों फार्स्टआवनो उन्दै फंबाय बिनानावमोन जों मेंनो रोङि जानांगोन आरो नोंसोरखौ बानायगोन आं माबायदि मेंनो रोङि नोंसोरखौ फौजि बायदि बानायगोन आं फौजि बायदि मेंनो रोङि 24 घन्टा 18 घन्टा 20 घन्टा खामानि मावनाय 4 घन्टा उन्दुबानो थोनाय जोंनो फार्स्टआवनो बेफोरबायदि जानांगोन आरो जों मेंनायखौ ब्रेननिफ्राय बोखारना गारनांगोन आरो आंनियाव आयदा दंजोबो बे ब्रेननिफ्राय मेंनायखौ माबायदि बोखारना गारनांगौ आंनाव बेफोर सब आयदा दंजोबो आं नोंसोरनो भिडिअ बानाय होगोन आरो नोंसोर आंनि भिडिअखौ नायबाय थायोबा बुजिगोन आरो नोंसोर 100% जस मोनगोन आरो आंनि भिडिअ गोबां फंबाय होननानै बुंखादो आरो नोंनि भिडिअखौ नायनानै जों माबा मोनसे जस मोनदों खामानि मावदों बिराद धन्यबाद सालाम जय हिन्द बेफोरबायदिसो जानांगौ माने आं नोंसोरखौ 100% जस होगोन आरो आंथ' मेंनो रोंखाया फार्स्टआवनो बुंखायो होमबा आं बायदि मेंनो रोङि खालामगोन आरो नोंसोरखौ बेफोरबायदिनो जोंनि बर' हारिया आरो दा गोबां गोलैसोना दं आरो जों जाबायदि जानांगौबो गोलैसोनानै दं आरो बिदि जायाखै जादों गोबां खामानि जादों थेवब्लाबो जों बहुद जाबावनो हायो आरो बेनिखायनो जाहाथे फैनो गोनां सरकारा बेफोरबायदि खालामा होननानै आं आसा खालामखायो आरो दानिफ्रायनो माने बुंखायो आरो बिसोरखौ आरो जोबनायाव सोरनिबा गोदै रावाव माखासे मानसिया आंखौ गाज्रि मोनदों आरो मानो होनबा आं सोरनिबा गोदै रावाव आङो जेबो गोदो रिप्लाइ होफिनासै नालाय बेनि थाखाय माखासे मानसिया आंखौ मा होनो आरो गाज्रि कमेन्ट लिरो बिसोर बुजि मोनासै नालाय बेनिफ्राय बै गोदै रावनि खास मानसियानो लिरो माने आं सिनायलायनाय मानसियानो आंनाव कमेन्ट लिरो आरो एबो कमेन्टआबो जाथावथारै कमेन्टखौनो लिरना लायो आरो आं जा हाखायै कमेन्टखौनो लिरना लायो आरो एकदमबारे जाखाथारै ओमफ्राय आंखौथ' दा बेफोरबायदि बुंनायाव आंखौ न'से हौवालानि मानसिया बुंदों आरो हौवालानिया आं माने बेफोरखौ बुंनो सानला आरो नों जोंनि न'आव फै नोंखौ गोबां मानसियानो नंखायदाव गाज्रि मोनदों नों जोंनि न'आव फै जों बुंफोरजोबना होनि बाथ्राखौ जोंनि न'खराव जों मा काहानि जाना दङ दा दिनैनि दिनाव जोंनि न'खरा मा सिटुएसन जादों जों बुंनो हानि फै होनना बुङो मानो होनबा आंनो सब लोगो गोजा आंखौ सापर्ट खालामजोबो आरो ओमफ्राय आंखौ बुंबावलायो फै जों बुंनो हागोन ओमफ्राय आंसो बुजायना दोन आरो नाङा जाय जेराव थानानै जाय जेराव खुसि बेयावनो खुसि जाथों जेसां मा खालामथों नाथाय बेफोरबायदि आंखौनो गाज्रि मोनथों जेबो नङा रायजो आंखौनो गाज्रि मोनथों जेबो नङा थांनानै थाथो मोजाङै जाथो जेबो टेनसन खालामना होननानै आं बुजायो आरो आङो रावनिबो लाइफआव गोदोबो जेबो बुंखायाखै आरो आं दाबो जेबो बुङा आरो आं रावखौबो डिस्टार्ब होआ
गावबा गाव खामानि गावबा गाव थांबाय था आं बेखौनो गासैबो रायजो राजानि सायाव बुंनो सानो आरो आंखौ जाय गाज्रि मोनग्रा जाय गाज्रि कमेन्ट लिरहरग्रा सोरनिबा लोगो जानानै आरो आङो नोंथांमोनखौथ' जेबो बुंला नोंथांमोना लासैनो गावबा गाव बुजिनानै लासैनो नोंसोर नुलांजोबगोन आरो बेनिखायनो आं बुंनो सानो बर'नि बिर जोहोलावजो फंबाय बिनानावमोन खामानिया गेदेर फिसा गैया खामानि माव फराय खेला गेले आदत बानाय खस्थ' मावनायनि बे जिबनाव जेबो खस्थ' होननाय बुस्थु गैया नोंसोर साननासो लाजोबो आं गोबां नोंसोरखौ बुजायबाय थागोन दिनैनि भिडिअखौ आं बेखिनियावनो फोजोबनाय जाबाय जय हिन्द नमस्कार।